अदालगुरियाव मैयानिफ्राय खेल महारन 2.0 जागायजेनबाय। रायजो सरकारा रायजो नाङैनो गेलेमु खोन्दोआव लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों थांनाय बोसोरनिफ्राय बायदि थाखोआव खेल महारन हाबाफारिखौ खुंनाय जादों। बेबायदिनो देग्लायबो खेल महारन 2.0 टि क्लाबखौ बिसिडिसि थाखोआव मोनद' गेलेमु आयदाखौ लानानै खुंनाय जायो। बेनि बाहागो महरै मैया अदालगुरिनि डायमन्ड इंराजि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 46 नं अदालगुरि बिधानसभा बियाब थाखोनि खेल महारन बादायलायनाया जानानै थाङो। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो अदालगुरिनि जिल्ला बेंगिरि पुलक पाटगिरिया। मैयानिफ्राय जागायनाय बे बादायलायनाया सानब्रैनि हाबाफारिजों खुंजागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होयो खेल महारननि मासिगिरिया। অসম চৰকাৰৰ নিৰ্দেশ অনুযায়ী আমি ইতিমধ্যে ভিচিডিচি লেভেলৰ অৰ্থাৎ গাঁও পঞ্চায়ত লেভেলবিলাকৰ মিটিংবিলাক খেলবিলাক আমি অনুষ্ঠিত হৈ গ'ল আৰু যিখিনি খেলুৱৈ ভিচিডিচি লেভেলৰ পৰা চিলেক্ট হৈছে সেইখিনি খেলুৱৈ আমি ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলত লৈ আহিছোঁ। ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলৰ পৰা ডিষ্ট্ৰিক্ট মানে LAC লেভেলত লৈ আহিছোঁ আৰু আজি 46 ওদালগুৰি বিধানসভা সমষ্টিৰ যিটো বিধানসভা সমষ্টিৰ খেল সেই খেলখিনিৰ আজি শুভাৰম্ভ হৈছে আৰু এই খেলখিনি আমাৰ 6টা ইভেণ্টত হ'ব। চাইক্লিং, কাবাডী, ভলীবল, ফুটবল, 100 মিটাৰ, 200 মিটাৰ আৰু 400 মিটাৰ আৰু এই গোটেই খেলখিনি আমি সুচাৰুৰূপে চলাৰ কাৰণে আমাৰ এটা LAC লেভেল কমিটি এটা আছে আৰু এই কমিটিক আমি য'ত পৰামৰ্শ আমি আমাৰ ফালৰ পৰা সহায় কৰিছোঁ, কেনেকৈ কৰিব লাগে গোটেই নিয়মখিনি বুজাই দিছোঁ আৰু এই LAC লেভেলৰ পৰা আমি বেষ্ট টিম যিখিনিত আমাৰ মানে কি হয় ফুটবল, ভলীবল, কাবাডী এই বেষ্ট টিমখিনিক আমি লৈ যাম ডিষ্ট্ৰিক্ট লেভেললৈকে আৰু ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলৰ পৰা আমি বেষ্ট টিম ষ্টেট লেভেললৈকে লৈ যাম। আমি পাৰ্যমানে চেষ্টা কৰিছোঁ যাতে আমি ওদালগুৰিৰ পৰা জিলাৰ পৰা ষ্টেট লেভেলত যাতে আমি এৱাৰ্ড লৈ আহিব পাৰোঁ। ধন্যবাদ। মই সকলোকে শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু যিটো খেলুৱৈসুলভ মানসিকতা সেই মানসিকতা ৰাখি যাতে খেলুৱৈসকলে তেখেতসকলে পাৰফৰ্ম কৰে এইটো কথা। आं बहुत गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला दिनैनिफ्राय जोंनि खेल महारन 2.0 बे खेलाया दिनैनिफ्राय उदालगुरि नलबारि फिल्ड ग्राउन्डआव जादों। गोबांथार 26टा VCDC निफ्राय जोंनि गथ'फ्रा गेलेनो फैगासिनो दं। बिसोर गेलेगोन, बिनिखायनो बिसोरनो स्कप मोनगोन, बेखौ गेलेनानै बिसोर गोजौ थाखोआव थांगोन आरो जोङो बाहाय अर्गानाइज खालामनायाव जोंहा जोंनि एडमिनिस्ट्रेसन DC लेभेलनिफ्राय आरो MLA सारनिफ्राय जोङो बहुद सहाय मोनबाय। बिनिखायनो जों बे खेलाखौ जाफुंहोनो हागोन होननानै आसा खालामो आरो गासैखौबो खेलुवैफोरखौ आरो गासैबो टेकनिकेल पार्सनफोरखौ आं उदालगुरि VCDCनि खेल महारननि चेयारमेन जानानै गोबांथार हामबाय होयो, धन्यबाद होयो, थेंक इउ आरो गासैबो समाय होनानै जोंनि थाफानायलाय मिडियानि मानसिफोरखौबो जों इनायनो हामबाय होयो। बेबादिनो बे मिडियानि थ्रुयै जुदि बेफोरो फोसावलाङोबा जोंनि गथ'फ्रा गासैखौबो मिथिगोन। बेनिखायनो मिडियानि मानसिफोरखौबो धन्यबाद होयो, थेंक इउ होयो आरो बाराथार गोबां बुंनो गैला दायो। आरो बैसोनि खानाया जाहैबाय जोंहा मोनसेया above 17 आरो under 17 बेयाव मोननैबो बयस एन्ड गार्ल्सनि जायो। ओमफ्राय आरो जोंहा बे खेल महारनाव इभेन्ट्सफ्रा जाहैबाय फुटबल, भलिबल, काबाडि आरो एथलेटिक्स आरो साइक्लिं आरो सुइमिं बे गासिबो दङ। एथलेटिक्सआव लायोबा जों 100 मिटार, 200 आरो 400 आरो लं जाम्प दङ। बे इभेन्ट्सफोरा दिनै बे सानब्रै प्रग्रामाव दिनैनिफ्राय जागायजेननानै 17 तारिखआव जोबहैगोन। बे 17 तारिखसिम बे इभेन्टआ सोलिबाय थागोन आरो 17 तारिखआव जोङो बेखौ क्लजिं खालामगोन, फैसालि जोख्लोबगोन। बाहाय जोंहा माने जाय बिथांमोना दिनै देरहालांबाय बिथांमोनखौ गोजौ लेभेलाव गेलेहैनाय जागोन। जाय बिथांमोनहा
एथलेटिक्सआव स्पेशलि इन्डिभिजुवेल जिथु इभेन्ट बाहाय बिसोरो बेखौ डिस्ट्रिक्ट लेभेलाव हरनाय जागोन LAC लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय जुदि बिसोर सेलेक्सन जायोबा बिसोरखौ स्टेट लेभेलाव हरगोन स्टेट लेभेलनिफ्राय बिसोरखौ नेसनेल लेभेलाव गेलेहोनायनि मोनसे मोजांथार स्कप बे खेल महारननि जुगेदि जागासिनो दङ बे इनायनो गभर्नमेन्टखौ हामबाय होथावथाव बाथ्रा बेनो थेंक इउ